खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना आंखौ जिबायदि सापर्ट होदों, दिनै खम समनि गेजेरैबाबो 1K साबस्क्राइबार जाबाय। नोंथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बेबायदिनो आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन आरो आंखौ हेफाजाब होगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। आरो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ'खौ हानायमानि लाबोनो नाजागोन। नाथाय आं बेखौनो निमाहा बियो जे नोंथांमोननियाव आङो सानफ्रामबो भिडिअ' आपल'ड होबाय थानो हानाय नङा। मानो होननानै बुङोबा आं सम मिलायहोनो हाया। सम मोननाय लोगो लोगोनो आं ओरैनो जिरायखायानो। आङो गावनि बानाय मोजोमनाय खस्थ' खालामनानैबाबो आं भिडिअ'खौ बानायोआनो। नोंथांमोना आंखौ बेबायदिनो हेफाजाब होलांबाय थादों। बेनि थाखाय आंनिफ्राय आरोबाव खेनसेबाव खुलुमनानै रोजा रोजा साबायखर थाबाय। नोंथांमोना आंनो दिनै बेबायदि स्टेपाव गाखोनो हादों। दिनै 1K साबस्क्राइबार जादों। आरो इयुनाव नोंथांमोना बेबायदिनो आंखौ हेफाजाब होबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोननि गेजेराव आं बे भिडिअ'खौनो लानानै फैदोंमोन जे नोंथांमोननो थाखाय आङो साबायखर होनो होननानै। आरो आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा होनफ्लांदोंबा आं नोंथांमोनखौ निस्सय फोथायो आंखौ निमाहा होगोन होननानै। दिनै नोंथांमोननि मोनसे हेफाजाबजोंसो सासे मानसि जानो हायो। बेबायदिनो आंबो सासे मानसि जानो नाजादों। हानायमानि आं भिडिअ'खौ आपल'ड होनो नाजागोन। नोंथांमोना गाज्रि दामोन आङो समायाव भिडिअ' लाबोबाय थानो हाया होननानै। भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। खुलुमबाय। गोजोन्थों।